Dukan khulungkha Dukan TV no जों दिनै कक सालायमोन इनके हाय बसकां Garia puja ni bagwi दिनै Garia puja ni मेला no बिकि नि कक सानाय मेला इनकेनो ताबो बीट खायजा तोहा खाना नि सिमी इनकेनो जों बीट जनाय खाना उ मेला ग्राउन्ड जरा आमचाइनि जला मेला वो रनै फाइ तनाय रो खाना जतनो उ मेला ग्राउन्ड फाइवै मेला बीट ना फाइ मालां इनके आगे हायनो मुगो 100 जे बुसकानि मुकामनि बनो नाजागनाय खाना 8 तारिख मंगलबार जास्ट 8 तानि सिमी इनकेनो उ मेला ग्राउन्ड आसावै तंजानाय हायनो जत आमचाइनि बरक नां कयम रजनाय खानानि सिमिनो मेलानि बीट रजाखनाय इनके तलाव ककदुक रजानाय ओ ककदुक नावै निरा कन्टेक्ट खायदि इसका इनकेनो रहमानाय इनके जरा बसकां फाफानो हायना फायनाय इनके खाना ओ मेला ग्राउन्ड हायना फायनाय हामबा जतनो ता बसु दरा खरक बसु जागा ना फायखबा बुकिं खायफैगा बना लोक बुकिं तो जों खायराया क खाना सिमी सिबा हायना बांगो बुकिं के हेतान केसनो तिनि सिमी कै माया ख फायबैला हाबने माया खाना सिमिनो जत जेकुनो रनायनो तनाय न खाना जतनो फायना फायबाय जादि इनके सामरो बोसोर आगोबै दं सामं अलरेडी आकजाक ताबक जतनो आयां क्लब बसकां सुंतिनि समखानि तंगो हायनो खाना सिमी इनके ग्राउन्ड न फायैनो अनो आनि हाय सिनेबै ना फायमाखा प्लस नों रयबो थामखा तुदो और जगह बाकी साकिया सुरु जे नों नामनि बननो रय माकलानि कन्टेक्ट नम्बर तेरे साबि कन्टेक्ट नम्बर तलाव रजाक नाय बननो और जगह जतनो करंदि साइड पिस नम्बर जों सिसि इनके नम्बर ककदुक इनकेनो 8837316013 उ और जगह करंदि इनके मेला रगले तमारो हालजांना इनके तमारो पोसारो बिसु बांरो रजानाय बनो लोकरन साय पोसारो गांखे थुं पोसानि जे नांमानि बनो रय मानो इनके ते लटारि र तिनि तुम केरेरे र कासा मुथुं मानो गान्धी मन्दिर इनके बकुनो एलाउ इया बनो मुथुंनि फायगा इनके बबो तो शास्ति रखन मावनि काम उमहाय सकता गासनो निन सिनेमा रसला आनि सिनेमा इनके पित्रा कामनि एजन मेला कमिटी अमंगनि जमाते हिंगा हामबाय